नोंथांमोना मिथिगौदि खास्रि बिस्राय बर'नि फिसा हिरण्मय खाख्लारिखौ दुथां सुबुंफोरा जिउ फोजोबनायखौ बे जाथाया थारैनो सुबुं माहारिनि थाखाय दुखुनांथावना। बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए जिरन बसुमतारी बिथांमोना खौरां लाहैनायखौ नुनो मोन्दों। हिरण्मय खाख्लारिया नख'रनि सोद्रोमाफोरखौ खौरां लानो थांनायावनो माखासे दुथां सुबुंफोरा खास्रि बिस्राय हिरण्मय खाख्लारिखौ बुथारदों। हिरण्मय खाख्लारि बियो दिनै खबर लानो थांनानै बेवहाय जायनाखि दुष्कृत्यमोन बिसोरजों दिनै नख'रनि सुबुंफोरजों बिसोरो दिनै दाननानै सौनानै फंबायनि जिउखौ दिनै फोजोबस्रांनाय जाबाय। हिरण्मय खाख्लारिनि नख'रखौ गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला हिरण्मय खाख्लारियानो सामलायोमोन। नाथाय बे समाव हिरण्मय खाख्लारिया दुथां सुबुंफोरजों बुथार जानायनि जाहोनाव हिरण्मय खाख्लारिनि नख'रनि थासारिया जोबोद गाज्रियाव फैबाय। दिनै बे नख'रावहाय आर्थिकनि लामाया दिनै बे फंबायानोमोन सासे नख'र सालायनाय। दिनै बे नख'रावबो दिनै गोबां असुबिदा नुजाफैदों। बेनिखायनो बे जाथायजों लोब्बा थानाय दुथां सुबुंफोरखौ सरकारा थाबैनो साजा होनांगौ। आरो जायफोर सुबुंफोरा बेफोरनि जाथायफोराव लोब्बा दङ आरो जायफोर बिसोरनि नख'रनि परियालफोरा बे जोंनि फंबाय आघात खालामनायाव दाननाय सुलायनाय दङ, बिसोरखौबो आं सरकारनि गेजेराव आं खावलायोदि मोजांनो बेखौ हास्ति प्रदान खालामो। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। दुधनैआव थांनाय 3 मे आरो 5 मे खालाराव जानाय खास्रि बिस्राय गुबुन हारिनि आखायाव जिउ फोजोबजानाय हिरण्मय खाख्लारिनि गामिनि रायजो राजाफोरा दुथां सुबुंफोरजों लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय नख'रखौबो गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दिखांदों। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला जाय दहन खाख्लारिया थांनाय समफोरावबो बेफोरबायदि दुथां खामानिखौ मावखांबाय। बेनिखायनो हिरण्मय खाख्लारिनि गामिनि रायजो राजाफोरा बेबाराव बे जाथायजों लोब्बा थानाय दुथां दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै आसाम सरकारनाव दाबि दिखांदों। गामिनि रायजो राजाफोरा मा बाथ्रा फोरमायखो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारीनि ग्राउन्ड जिर' रिपर्टनिफ्राय आबुङै मिथिनानै लानि फै। थारैनो नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 3 मे खालाराव आरो 5 मे खालारावहा बे दुधनाय ओनसोलाव जा जाथाय जादोंमोन आरो जाय जाथाया दिनै गिख्रंथाव जाथाय आरो जोबोद जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव जाथाय। आरो बे जाथायनि एबा जाथायखौ जों आबुं मिथिनो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय दुधनाय ओनसोलाव जाबायदि सासे बर' लाइमोना खास्रि बिस्राय जिउ फोजोबजादोंमोन, सासे दुथां आरो लंपट सुबुंजों जिउ फोजोबजादोंमोन। जों बै नख'र एबा बै ओनसोलाव जों फैनानै दङ आरो थासारिया थारैनो माबायदि जादोंमोन आरो माबायदि बै थांनाय मे खालारनि 3 आरो 5 खालाराव माबायदि खास्रि बिस्राय बे जाथाया जादोंमोन जों बेखौ मिथिनो थाखाय जों ग्राउन्ड जिर' रिपर्टआव जों फैदों। आरो बे ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ जों गामि ओनसोलनि माखासे सुबुंफोरनिफ्राय जों मिथिनो नाजागोन थारैनो मा जादोंमोन आरो माबोरैहाय आरो फैबाय थानाय समाव बे दायनिगिरि जा लंपट दायनिगिरि बेखौ माबोरैहाय साजा लुबैयो जों बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन। बे समाव नोंथांमोना मा फोरमायगोन जे थांनाय 3 मे आरो 5 मे खालाराव ओरैबायदि जाथाय जाबाय जेराव माने गिख्रंथाव जाथाय आरो दुखुनांथाव जाथाय, मा बुंगोन दा नोंथांनिफ्राय? आं बड'लेण्ड बुब्लिखौ आं धन्यबाद होदों बेयाव नुजाफैनो थाखाय। दिनै थांनाय जालांनाय जाथाय 3 आरो 5 मेनि जाथायफोर जोबोर दुखुनांथाव जाथाय दा जोंनि समाजनि गेजेराव जानो नाङामोन। मानो होनबा जोंनि बर' समाजा जोंनि जेबो रैखाथि गैया होननानै आङो साननानै लादों। जोंनि फंबाय हिरण्मय खाख्लारि बियो दिनै खबर लानो थांनानै बेवहाय जायनाखि दुष्कृत्यमोन बिसोरजों दिनै नख'रनि सुबुंफोरजों बिसोरो दिनै दाननानै सौनानै फंबायनि जिउखौ दिनै फोजोबस्रांनाय जाबाय। दिनै बे नख'रावहाय आर्थिकनि लामाया दिनै बे फंबायानोमोन सासे नख'र सालायनाय। दिनै बे नख'रावबो दिनै गोबां असुबिदा नुजाफैदों। आरो जायफोर सुबुंफोरा बेफोरनि जाथायफोराव लोब्बा दङ आरो जायफोर जिनाहारिनि खालामनाय जाथायाव दङ आरो जायफोर बिसोरनि नख'रनि परियालफोरा बे जोंनि फंबाय आघात खालामनायाव दाननाय सुलायनाय दङ, बिसोरखौबो आं सरकारनि गेजेराव आं खावलायोदि मोजांनो बेखौ हास्ति प्रदान खालामो। आरो जेब्लाखि बे जोंनि बे जायगा ओनसोलफोराव जोंनि बर' हारि जानानै जों मोजां सानसे जों गेरेमसा हारि जों रायजो खुंनो हायो। मानो होनब्ला दिनै बे जाथायजोंनो
लोब्बा थानाय थांनाय 2023 मायथाइनि राज मेला जानाय समावबो बे सासे उन्दै 15 बोसोरनि उन्दै गथ'साखौ बियो दिनै फुस्लायनानै दिनै गावनि फाव फान्दायनानै लांनाय जादोंमोन। जोङो बेवहाय जोंनि आरक्षी आरो जोंनि गवालपारा जिल्लानि बर' फरायसा आफादजों लोगो नांनानै जों बेखौ लाबोनाय जादोंमोन। बेनि फिन खेब उनाव फैनानै दिनै बे जायगायावहाय बेलाव फैनानै बै धन तालुकदारनि मुंनि सुबुङा दिनै आरोबाव बे खेबाव जोंनि गेजेराव आरोबाव दावराव दावसिखौ जोंनि गेजेराव खालामबाय थादों। बेनि थाखाय बे खेबावहाय जेन जेब्लायबो बियो बा जायफोर दुथांफोर दङ बिसोर जेन माब्लाबाबो बे जालनिफ्राय जेन गनानै थाङा। आं बेखौनो खावलायनाय जायोदि माननीय जोंनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानिसिम जोंनि खावलायनाया बा जोंनि समाज आरो रायजोखौ बेंखनना लाखिनायनि थाखाय आं खावलायो। आरो जों जेन बे जायफोर दुथां सुबुं दङ बेखौ जेन फासिथिं दैथाय होनानै आं खावलायो। आरो जायफोर दिनै बे नखराव निखावरि आर्थिक दिशा आवगायलांनो दिनै नखराव बिमा आरो सासे बिदा दङ आरो बिनानाव सासे दङ, बेवहाय जेन जिउआव थांना थानाय राहानि थाखाय माबा मोनसे राहानि 20 लाखनि आङो दाबि उत्थापन खालामनाय जाहरबाय। जाय लंपट बे दुखुथिया नखरनिनो सासे बिदा हिरण्मय खाख्लारि होननाय मुंखौ जाय लंपट धन आलि तालुकदार होननाय सासे लंपटआ जिउ फोजोबदोंमोन। बे थांनाय 2023 मायथाइयावबो बेबायदि गाज्रि थासारिसिम फैदोंमोन। आरोबाव देग्लाय 2024 मायथाइनि 3 मे एबा 5 मे खालाराव बेबायदि फिन जाथाय खालामबावदों। बेखौ बिथांमोना खावलायदों दे गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन गोरानिफ्राय गोरासिन बिथांमोना सरकारखौ साजा होनो थाखाय बिथांमोना दाबि दिखांदों। आरो बे समाव नोंथांमोना नुना मोनदों जाय नखरा गोबां दुखुथियाजों जेरावहा नोंथांमोना नुयोब्ला मिथिगौदि माबायदि थासारिजों बिथांमोना सोलिदोंमोन। जाय हिरण्मय खाख्लारि जिउ फोजोबजादोंमोन बिथांमोननि नखरा जोबोरैनो दुखुनांथाव दिनैनि समाव जों नुना मोनदों। बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय आं गुरै खावलायबाय।